हेलौ लोगोफोर आंनि दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनो थाहरबाय ओमफ्राय जोंहा बैसागुनि मोसानाय रिहार्सेल खालामगासिनो आरोना लोगोफोर नै दैबो लाखाबाय ओमफ्राय जों ज' मोसाहैनोसै लोगोफ्रा माखासे फोथाराव दंगासिनो ओमफ्राय जोंबो थांनो नागिरबाय आरो सासे लोगोखौ नेगासिनो आङो न'आव फैथ'वाखै दाबो बैसागुआव आराम दा जायाखै सासे लोगोनि बिखुनजोनि न' इसिनाव थांनो नागिरदों ओइ मोनला अबाव दं फन हरबाबो हमा हा आयौ दानो दै लोंबायबो नै सफैबाय जोंहा नै बियो क्लाब ओमफ्राय नै ओरैजाय मोनसे स्कुल दं बैयो स्कुल थान्दा बे बिफां सायावनो मोसाबाय थायो आरोना जोङो बैसागुनि रिहार्सेल खालामगासिनो दं नै लोगोफोर दासो एफा एफा जाहांगासिनो दं मोसागासिनो बैसागुनि उन्दै उनला लानानै नै जि खस्थ'हाय गाबलाय खुलाय हिन्जावफोरनि मोसानाय सयथिबो थानो गोसो